मावथिफोरखौ लानानै दा बावैनो डिसेम्बर मासाव आं बिजेपिआव हाबनो थांगासिनो दङ। इमानुएल मुसाहारिया फोसावबाय बेफोर खोथाफोरखौ लानानै दानि इनचार्ज सेक्रेटारि प्रबिन बर'आ बुंबाय, मालाबा काम्फा बरगयारिया बुंबाय जे बिश्वजित दैमारी बुंनाय बाथ्राफोरा व्यक्तिगत जोंनि पार्टीनि डिसिसन नङा होननानै बिथांमोना बुंबाय। दा पार्टीनि डिसिसन नं दा नं बिश्वजित दैमारीया दिनै बिपिएफनि उल्था बाथ्रा बुंगासिनो दं, इनडाइरेक्ट इउपिपि को सापर्ट खालामनानै बाथ्रा बुंगासिनो दं। बेनिखायनो रायजोफोर बिपिएफआ सिङाव जेबो गैला, बियो दा पामसार जानाय गंसे मारुति बे खारनो हाला। बे आंनि राजनीतिक भाषण नङा, बे आंनि राजनीतिक भाषण नङा, बियो बास्तब बाथ्रा, बियो सैथो बाथ्रा। दिनै बिपिएफआ सिङाव मोजां नङा। निउसाव ओंखारदों बिश्वजित दैमारी पिछे जाय आसे रिहन दैमारी, गय आसे चंदन ब्रह्म, गय आसे बिजिनिर एमएलए कमल सिंह नार्जारी। दा बिजेपिआव थांजोबोबा बिपिएफआ लांदां जाबोनसै, हाग्रामाया हारसिं जाबोनसै दिनैहाय। बेनिखायनो बे बिपिएफआव थानानै जों मा मोनबावगोन? बे बिपिएफआव थानानै जों मा जाबावगोन? मालाय बेखौनो बुजिनानै बेखौनो हमदांनो हानानै चिरेन गट एनडिपिनि, सावरायग्रा गट एनडिपिनि, रंजन गट एनडिपिनि आरो गोदोनि सारेन्डार एनडिपिफ्रा सानफा रंजन गट एनडिपिनि दैदेनगिरि अखा आदैमोना साफा इउपिपिआव जइन जाफैबाय। रायजो राजाफोर जों लेंहरलायनाङाखै। आरो फेसबुकफोर नायदोंबा आखायाव स्मार्ट मबाइल दङबा नुबावबाय, मैया गयबारियाव तामुलपुराव सेन्ट्रेल बिएसइउनि बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियननि भाइस प्रेसिडेन्टआ इउपिपिआव जइन जाबाय मैया। आरो बिथांमोना खोथा होबावबाय जे बिसायख'थिनि आगोल सेन्ट्रेलनि जिल्लानि दैदेनगिरि मावथिफ्रा 400 जन बिएसइउनि मावथि दैदेनगिरिफ्रा इउपिपिआव हाबनो थांगासिनो दं होननानै बिथांमोना फोरमायबावबाय। दा बेनिखायनो जोंहा दिनै फोरमान जाबाय बिपिएफआव रावबो गैला, बिपिएफआ दिनै जिर' जानो